Hai लोगोफोर नै लोगोफोर दिनै जोंहा फार्स्ट टाइम माइ गायदों नालाय बेखायनो बुरैफोरखौ एसे लोंग्रा होनोसै आरो नै लोगोफोर भाजा लाबोदो आं मा भाजा लाबोदो दे लोगोफोर नायलांदो आंनि भिडिअखौ wow हाब्रु गोजासं नै लोगोफोर फोथार मोनफैबाय आराम खोथिया एवले मा फुनो मोजां जादों दे जोंहानि माइ गायग्राफोरा नै जोंहानि माइ गायग्राफोरा नोंसो लानांगोन आं थांनायखौ आं फैदो सानजौफुं जाबाय लोगोफोर माने 12टा बारबाय ओंखाम जानायनि सम जाबाय बेखायनो लोंग्रा एसे लाबोबाय इसोरनो बिसोरो जोंना ओंखामथ' होआ न'आवसो थांगोन ओंखाम जानो सानसे गायो नालाय बेखायनो ओंखाम जाखांनानै आरो फैफिनगोन आरो फोरानो रानाखै लोगोफोर नै गोथौयैनो दङ डेन्जार भाजा लाबोदो दिनै बुट भाजा लोगोफोर लोंखांजोब्बायना खासेया बेसेबां नेला आरो इखो सिगां होनलाय मा मादि थाङो इदिस' इदि आरो हाब्रु मानसि आरो लामाया हाब्रु नै दायो लोगोफोर न'आव ओंखाम जानो थांसिगोन बिसोरो दा जाखांनानै आरो गायफैफिनगोन नै जोंबो न'आव फैबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन थेंक इउ फर वाचिं